खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म बर' सुबुं जथाइ आफाद सुंद'यै BPCC नि जर'खा जथुमखौ दिनै रङिया फरायसालिमानि अडिटोरियामाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारी सानैबो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' सुबुं जथाइनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफायो। बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारियाव बर' सुबुं जथाइ आफादनि गाहाय लेंथुमगिरि शिबराम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय जर'खा जथुमखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया जर'खा जथुमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे एबसुनि फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबित नार्जारी, लोगो बुंथिगिरि बिबारी बर', नेहाथारि बड'सा ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, सोमदोन ब्रह्म, लहित बर', हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, मावख' नेहाथारि नितु बर', दिल्ली दालाइसा एबसुनि आफादगिरि बिश्वजित नार्जारी, BKWS नि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारीआबो बाहागो लायो। हाबाफारियाव आसाम नाङै गासै जिल्ला 23 जिल्लाफोरनि बिबानगिरिफ्रा मैखोमै बाहागो लायो। बड' पिपल क'अर्डिनेशन कमिटि बर' सुबुं जथाइ आफाद थांनाय 2021 मायथाइयाव बेखौ साउथ कामरुपाव दानाय जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभनि गेजेरजों आरो बे जि गौथुम बे जथाइ आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे लोगो आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित जोंनि जि नीति आदर्श बड'फानि सानथौ सानस्रिजों गाइडेड बे गौथुमा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बयबो हाबा मावो आरो जोंनि संबिजितनि आधारावनो खामानि मावो आरो मोनसे समाव जोङो बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लायो बा जोङो बिनिफ्राय बिबान जि हाबाफारि मावनाय बेनिफ्राय जों बयबो बारग'यो। बिनि उनाव बर' कसारी काउन्सिल ओनसोलाव जिखिनि जोंनि निड बेस जिखिनि प्रायरिटि एबसुनि जिफोर एजेन्डा दङ सोलोंथाइखौ लानानै समाज फोसाबनाय समाजारि बिथिंखौ लानानै जोंनि रांखान्थि जौगानाय बिथिंखौ लानानै आरो बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव बर' कसारी काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौनि जि मोनसे जोंहा बिथिं थाबाय जे बेनि गामि नटिफिकेसन बिसायख'थि खुंनाय समस्ति दानाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै ससिय' इक'नमिक ससिय' पलिटिकेल इडुकेसन आरो गासै बर' हारिनि थामोनथा रैखाथि जौगानाय जोंनि हा हुनि अधिकारनि बाथ्रा जोंनि राव थुनलाइनि सांग्रांथि लाबोनाय बे बिथिंखौ नोजोर बोनानै बे गौथुमखौ दानाय जादों जाहाथे एबसुआव बिबान मावनाय बिथांमोना बारग'नायनि उनाव जायफोरा सिनियर जागोन बे जातीय सत्ता जातीय धाराजों हाबा मावनाय बिथांमोनानो जाहाथे जातीयताबादखौ लानानै आरोबाव हाबा मावलांफिननो हायो। दा बेखायनो दिनै बिनि गिबि मोनसे स्पेसियेल सिटिं प्राय 4 बोसोरनि उनाव जों बेखौ लादों। बेयाव गोबां माखासे बिथिंफोरखौ सावरायनाय जादों। गाहायै जे फैबाय थानाय समाव समाजारि सांग्रांथि आबादारिफोरखौ लानानै आरो जोंनि एन्टारप्रिनियरशिप इयुथफोरखौ लानानै एबसुनि जिल्ला कमिटि आन्चलिक कमिटिजों लोगोसे BPCCआ जयै खामानि मावगोन आरो बे मोनसे जइन्ट क'अर्डिनेसनाव हाबाफारिफ्रा रनसायजागोन। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा टिचार एपइन्टमेन्टनि बाथ्राखौ बुंदों। जोंनि गोबां स्कुला दिनैबो भेन्सार जानानै दङ आरो बे एकर्डनि मोनसे क्ल'ज। दा बेखायनो दिनैनि डिसकासनाव बे खोथाफ्रा माने रिपर्ट जादों आरो बर' कसारी काउन्सिल एरिया जि ओनसोलफोरखौ जोङो माने मजबुत बर' जातीयताबाद दानायनि जेरैबायदि सराइदेव डिब्रुगड़ गलाघाट धेमाजि लखिमपुर नगाव मरिगाव
साउथ कामरुप गवालपारा गोबां माखासे कामरुप नलबारि बरपेटा थाबाय बे जिल्लाफोरनि बर' स्कुलफोरखौ फोथांनानै लाखिनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि बेलायाव दिनै बे हाउसनि गेजेरजों डिसकासन जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों जों टाइम एन्ड एगेन डिसकास खालामदों जाहाथे उननि समाव बे जिल्ला कमिटिफ्राबो गावबा गावनि लकेल लेभेलाव जाहाथे बे इसुसफोरखौ रेज खालामनो हायो बिपिसिसिआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जइन्ट इनिसिएटिभआव बिनि अनगायै डेभेलपमेन्टेल माखासे मेटार थाबाय 2020नि सुक्तिनि उनाव बर' कसारि वाइल्डफायर अट'नमास काउन्सिल दाजादों बे काउन्सिला दा इन्टारिम काउन्सिल हिसाबै सालायगासिनो दङ आसाम सरकारखौ जों दाबि होदों जे काउन्सिलखौ फुल फ्लेजेड मर्यादा होनांगौ 21 तारिखआव गिबि मन्थ्रिजों सावरायनाय जादोंमोन ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं भारत सरकारजोंबो सावरायनाय जादोंमोन दा बेयाव जोंनि जे दाबि बे एकर्डनि मोनसे क्लज दा बेखायनो दिनैनि डिसकासनाव बे खोथाफ्रा माने रिपर्ट जादों आरो बर' कसारि काउन्सिल एरिया जि ओनसोलफोरखौ जोङो माने मजबुत बर' जातीयताबाद दानायनि जेरैबायदि सराइदेव डिब्रुगड़ गलाघाट धेमाजि लखिमपुर नगाव मरिगाव साउथ कामरुप गवालपारा गोबां माखासे कामरुप नलबारि बरपेटा थाबाय बे जिल्लाफोरनि बर' स्कुलफोरखौ फोथांनानै लाखिनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि बेलायाव दिनै बे हाउसनि गेजेरजों डिसकासन जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों जों टाइम एन्ड एगेन डिसकास खालामदों जाहाथे उननि समाव बे जिल्ला कमिटिफ्राबो गावबा गावनि लकेल लेभेलाव जाहाथे बे इसुसफोरखौ रेज खालामनो हायो बिपिसिसिआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जइन्ट इनिसिएटिभआव बिनि अनगायै डेभेलपमेन्टेल माखासे मेटार थाबाय 2020नि सुक्तिनि उनाव बर' कसारि वाइल्डफायर अट'नमास काउन्सिल दाजादों बे काउन्सिला दा इन्टारिम काउन्सिल हिसाबै सालायगासिनो दङ आसाम सरकारखौ जों दाबि होदों जे काउन्सिलखौ फुल फ्लेजेड मर्यादा होनांगौ 21 तारिखआव गिबि मन्थ्रिजों सावरायनाय जादोंमोन ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं भारत सरकारजोंबो सावरायनाय जादोंमोन दा बेयाव जोंनि जे दाबि बे दाबिखौ सरकारा गावसोरनि लेभेलाव मावफुंनायनि थाखाय गासैबो प्रिपेरेसनखौ खालामगासिनो दङ अन प्रसेसआव दङ राभा आसुंखौ लानानै माखासे जेंना नुजादोंमोन बिनि सलुसननि मेकानिजमखौ राभा आसुंनि बर' आफादफोर बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल आसाम सरकार जइन्ट इनिसिएटिभआव डिसकास खालामबाय थानाय जादों बिनि समाधाननि मोनसे लामा ओंखारगोन खारन बयबो इउनाइटेडलि बड'लेण्ड बा बिटिआरनि बाहेरायाव 6 सिडुलनि बाहेरायाव जेसेबां बर'फोर दं खौसेयै थानो लुबैयो दा बेखायनो आथिखालनि जे इन्टारिम काउन्सिल बर' कसारि काउन्सिल बिनि जे फाइनान्सियेल बेबस्था जे फान्डिं जे बाजेट आसाम सरकारा जाहाथे बेखौ एनहेन्स खालामो बांहोयो आरो जोंनि जे माइक्र' लेभेलनि डेभेलपमेन्टनि बेबस्थाफ्रा जाहाथे जानानै फैयो दा बेखायनो बे बिथिंखौबो नायनो थाखाय दिनै बेयाव हाउसआव सावरायनाय जादों आरो बिनि सायाव एबसुआ बिपिसिसिआ दाबि दैखांगोन गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे पन्सायत डिलिमिटेसननि प्रक्रिया सोलिगासिनो दङ बेयाव जाहाथे जोंनि ट्राइबेल सुबुंफ्रा बर' सुबुंफ्रा जे वार्ड बानायगोन जेराव आन्चलिक पन्सायत बानायगोन बा जिल्ला परिषद बानायगोन जों जाहाथे राजनितिक भाबै संबिधानिक भाबै जिहेतु कनस्टिटिउसनाव पन्सायती राजनि आयेननि बेबस्थाया दं पन्सायती राज इन्स्टिटिउसन आरो बियो लकेल सेल्फ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय आसाम सरकारनिफ्राय पन्सायतआव डाइरेक्ट फान्डिं जायो आरो बेयावनो जोंनि नियारेस्ट गभर्नमेन्टखौ जों मोनो दा बेखायनो बे वार्ड लेभेलाव आन्चलिक आरो जिल्ला पन्सायत लेभेलाव जोङो जाहाथे रिप्रेजेन्टेसन होनो हायो दोलोआ गुबुन गुबुन जानो हानाय किन्तु बर' सुबुङा जाहाथे बन्सित जाया बे वार्ड बानायनायनि बेलायाव दिनै खोब गोजोननाय मोन्दों आङो बर' सुबुं जथाय आफादा दिनै गिबि खेब मिरु जानानै जोङो दिनै सावराय मोनसे मेल लानो हादों बियो रङिया जौमा कलेजाव दा बेयाव आलासि हिसाबै जोङो नुजाफैनो हादों जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां लोगोसेयैनो बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि चिफ मानगोनां रमेश नार्जारि बिथांजों लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि कारुन दाउवारिजों लोगोसेनो गोबां मिरुनि दैदेनगिरिफोर फैदों आरो बे जोंनि बर' सुबुं जथाय आफादनि मिरुनि गासै दैदेनगिरिजों लोगोसेयैनो जिल्लानि जाय बिथांमोनखौ दाफुंना होबाय जिल्ला बिथांमोना गासिबो नुजाफैनो हादों आरो बेबायदिनो गोबां मोजां मेहेरगोनां सावरायनो हादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो
दिनै सावरायदों दिनै गिबि खेब गोजोननाय मोन्दों दा बेहाय माखासे गुबै गुबै बाथ्राफोर सावरायदों दिनै बर' हारिया बेसेबां समनिफ्रायनो दिनै गावनि हारिनि मोन्थायखौ लानानै जुजिबोदों नाजाबोदों बेबायदि दिनै राजखान्थियारि हिसाबै जों एसे एसे मोनबोबाय थादों बर'नि गेजेराव मोनथाम सुक्ति जाबाय बे मोनथाम सुक्तिनि गेजेराव दिनै बर' कालसार काउन्सिलखौ मोनबाय जाय काउन्सिलनि सिङाव माखासे बर'नि राजखान्थियारि मोन्थायखौ जों मोनाखैमोन दा बेखायनो बेखौ मावनांगौ हाबाफारिया दिनै जागायदोंसो बेखायनो बेखौ लानो गोबां सिरियासलि सावरायनांगौ दङ साननांगौ दङ मावनांगौ दङ दा बेफोरखौ लानो गोबां गेबेङै सावरायनाय जादों बेखायनो बर' सुबुं जथाय आफादखौ गोबां सिन्था खालामनानै बा साननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आफादखौ दाना होदों दा बेनि गेजेरजों जोंनि रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ खान्थिखौ लानानै गोबां सावरायनाय जादों आरो दिनै बर' बिजोंनि खोथाखौ जों बुंनांगोन बर' बिजोङा दिनै बर' कालसार काउन्सिल हालामनि सिङाव गोबां थैलांजोब्बाय आरो थैलांनोबो लागासिनो दङ दा बेखौ जोङो बर' हारि हिसाबै थांना थानोब्ला जों बर' बिजोंखौ नांगोन बर' बिजों गैयाबा जों हयथ' माखासे समावनो बर' रावखौ जोङो हयथ' आन्दायनो हागौ बा जोंनि इयुन जोलैफ्रा बर' रावखौ रायज्लायनो रोङाबो जानो हागौ बेखायनो बेखौ लानानै जों गोबां सिरियासलि सावरायदों बर' कालसार काउन्सिलनि जिथु रां बावजा बे खोब खमब्लाबो बिनि गेजेराव जों स्पेसिफिक माखासे बाथ्राखौ लानानै जा खामानिखौ जों मावगारथारनांगौ दङ बा जा खामानिखौ मावाब्ला जाया बेखौ जों मावगारनो थाखाय जोङो फोरमायदों बा खावलायदों बा सावरायदों जोङो आरो बिदिनो बर' कालसार काउन्सिलनि रां बावजाखौ लानानै सरकारजों माबायदि नारसिननो हायो बेखौ लानानै जों सावरायनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर' सुबुं जथाय आफाद गासैखौबो जथायैनो जों सावरायनायनि गेजेरजों माखासे मेम'रेन्डाम होनायनिबो खोथा बुंदों आरो बर' कालसार काउन्सिलनि मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी लोगोसे बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरजों जोङो माखासे सिंनि बाथ्रा सावरायगोन बेखौबो थांखि लानाय जादों बे गोबां बाथ्रा सावरायदों जोंनि समाजनि खोथाखौ लानानै बेखायनो जोङो बेनि गेजेरजों माखासे जोंनि आगुनि जि दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफ्रा फरायसा आफादफोर थानानै गोबां खस्थ' खालामबोबाय आरो खस्थ' खालामनानै दिनै बिथांमोना सोरबा राजखान्थियाव थाङाखै आरो गुबुन आफादाव थायाखै बेफोरबायदि गोबां दैदेनगिरि दङ जाय बिथांमोना दाबो सेन्टिमेन्टआव दङ बर' हारिखौ मोजां मोनो दा बेफोरबायदि सुबुंफोरखौ लानानै जोङो दिनै